Buah, buah, क्या बात है जायनि जायगायाव पन्डित एबा मन्दप नुनांगौ जायगायाव बिनि जायगायाव बेटारि गारि बुah क्या शादी है तमाम लगाओ Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन रस्टिं भिडिअ आरोना कमेडि एन्ड द झकास लागावगोन आरोना दिनैनि भिडिअआ मानो होनबा माने नोंसोर नायलांबाय थाल' आरोना दा खिन्थागासिनो आं ओरैबायदि गाजा ओरैबायदि लागाव जागोन हिट जागोन थ' लोगोफोर माने आं बहुत गोबाव जाबायमोन भिडिअ बानायिया माने टाइम मोनाखै आरोना भिडिअ बानायनो खस्थ'ना एसे थ' दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना सापर्ट होलांदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामना होदो जाय गोदान बे चेनेलाव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना जिखुनु एसे गोजोननाय मोनो आरो साबस्क्राइब खालामबा थ' लोगोफोर भिडिअखौ बे सिगाङावनो स्टार्ट आयु मानसि गिदिर बिजिलि बिला हासुज्रेदलायलायबायसो आं नुनानै आखाइखौ लासो गाहाम लागाव माथो एफा बुरिरि जानानैलाय माथो बिजिगोन थुजानो गिलायलांलायब्ले बिदिनो जाबाय सोरबा फाग्लिलै धै इथिं नाय फाग्लि माथो गिनायजों लाबजोंनो माथो आवाजाबो गथ' गोरलैनि बायदि जालायलांबाय सबाबाबो गथ' गोरलैनि बायदि जालायलांबाय गोदोनि बुरि बिजि थुजानो मोनफेरि दा ल'ड दाम एफा गिदिर जायो नालै मानसिया मा नंदों नोंलाय अमानि पावार अमानि लासो नों नाङा होनबालाय मा जाबावनो आबै नालाय नों बिजि थुजानो थांखाबाय जिथिया बे नार्सफोरा नोंखौ हमख्रबनाबाबो खाख्रबनाबाबो थुखागोनानोखा नाङा होनबाबो गाबबाबो बेयाव बिसोरो जेबो फात्ता लाखाला आरोना नोंखौ हमख्रबनानै थुखागोनानोखा आरो थ' बेफोरबायदि बुरिफोराना गोदोनि बुरि आरोना जे गोदो बिजि थुजायामोन ना बिजि थुनाय गैयामोन ना दा भेक्सिन लानाय टाइमावथ' बहुत बुरिफ्राबो थुजोबनांगौ ना बे समावसो ओंखारबाय आरोना बिजि थुजानो गिग्राफोरा बेयावसो मिथिबाय आरोना जाय बिजि थुजानो गिग्रा मा जाबावगोनलै जाय मानसिया जोंनि हाबानि कालचार एबा हाबानि नियमखौ उल्थां फाल्थां खालामनानै दोनजोब्बाय बे मानसिनि सायाव जों दिनै रायलायगोन आरोना थ' बिसोरनिया जाहैबाय खाफालाव सिन्दुर फोनबानो आथिङाव खुलुमबानो जाबाय आरोना बास बेनोसै आरोना हाबानि नियमा जेनेबा हाबानि नियमा ओरैबायदि फिसा जाबायना थ' लोगोफोर नायग्रोनि जों भिडिअखौ एसेनिखौ मा खालामबावनो आं दा खुलुमदोलै फाग्लि सिन्दुर फोनदों आथिङाव खुलुमदों मोजां मोनदों आं बिसिनि खुलुमनाय सिन्दुर फोननायखौ नाथाय बे पन्डित गैया बाल गैया माबा मंगल सूत्र गैया बिदि हाबा जाबाय नामा सोरबा न'खरनि गार्जेन गैया मा गैया गार्जेनफोर र' पन्डितखौ आं नुनांगौमोन आरोना नुबा आं एसे फोथायगौमोन बिदिजों जानाय नङालै ओरैबायदि फिसा खालामना दोनबाय बिसोरो बे हाबानि नियमखौ आरोना जानाय नङा बिदिजों दुनिया उल्थां पल्टां खालामना दोनजोब्बाय बिसोरो एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी बुah क्या बात है जायनि जायगायाव पन्डित एबा मन्दप नुनांगौ जायगायाव बिनि जायगायाव बेटारि गारि बुah क्या शादी है तमाम लगाओ फाग्ला बे हिन्जावनि खाफालाव नायनानै सिन्दुरखौ फोन फाग्ला अबेबा गन्थंफ्राव नांलाबायगोन सोरखौ नायना फोनदों नोंलाय गोदाव सोरावलै बेलाय नङा मा जाखो इयो
खेबसे सोनाया जायासै नामा मा सोलाय बख'लाय बेलाय खेबसे सोनाया जायासै नामा लागाव आरो मा जालायखो बेलाय माबा मोसौ बायदि दुरुं खाना बोजाबाय माथो बेलाय र' नायग्रोनि तो जाय मानसिया बेबायदि हिनजावखौ फार्स्टआव जेनेबा आं जुमाय लोङा माया होननानै बेबायदि बुंनानै लाबोसिगोन लाबोनानै उनाव जे हाबा जाखांनानै फैसा खावै खावै बेलेगनाव जुमाय लोंहैसिगोन तो बेयाव हमजाबा हिनजावजों बेबायदि थांनानै खानानै लाबोजासिगोन आरो ना मोसौ बायदि तो बिदिनो जादों बेबो तो लोगोफोर बेनिखायनो जुमायखौ लोंना आरो लोंनाया हिसाबनि लों आरो ना आरो हिनजावनि फैसाखौ खावनानैथ' दा लोंखासै आरो ना तो लोगोफोर भिडिअआ एखिनियावनोसै आरो ना तो मोजां मोनदोंबाबो गाज्रि मोनदोंबाबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय तो आंनि चेनेलाव जाय गोदान बे चेनेलाव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना तो बिदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन मोजां कमेडि लागाव हिटनो तो लोगोफोर बिदिबा खिनो ओंखारदां खिनि